जाबाय नोंथाङा गिबियावनो मा बुंनो सानो? आं बहुत मोजां मोनदों माने आङो बेफोरबायदि अडिशन होफेराखैमोन गिबि खेब होदोंमोन नाथाय बेयाव आङो सेलेक्ट जादों बहुत मोजां मोनदों बेखिनियानो। नोंथाङा बेफोर खननाय आयदाखौ माला माबे समनिफ्राय सोलोंनायमोन? आं आगोलनिफ्रायनो खनखायोमोन उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय क्लासिकेल लादो दा बारा गोबाव जायाखै। नोंथाङा दा उनाव समाव फाइनालाव देरहागोन होननानै आसा खालामनो हायो? आङो माने बुंनोबो हाया जागोन जाया आं बेखौ उनावसो मिथिसिगोन। थेवब्लाबो नाजानाया थागोन। ओं नाजागोन नाजानोसै। जोबोर मोजां मोनदों दिनैनि बे बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टाराव फैनानै सेलेक्ट जानायाव जोबोर मोजां मोनदों। नोंथाङा अबेबा क्लासिकेल बायदि सोलोंथाइ लादों नामा? औ बिदि लादों आं। बबेयाव लादों बेसेबां बोसोर? 3 बोसोर जाबाय बिदिनो लानाया। नोंथाङा अबेनिफ्राय फैदो मा नाम? आंनि मुङा प्रितम नार्जारि। आङो बगरिबारि गामिनिफ्राय फैदों बै गरेस्वर। उननि समाव दि मेगा अडिशन आरो बिनि उनाव फाइनाल दंबावो बेयाव नोंथाङा देरहागोन होननानै आसा खालामना लादों ना? औ आं देरहागोन होनना आसा खालामदों। बेनि थाखाय नोंथाङा माबायदि प्रिपारेसन लागोन? जे मेगा अडिशनाव आं उनाव बिदिनो मोजां सेलेक्ट जाथों होननानै आसा फारियो। আজি প্ৰথম মই অডিশ্যন দিছোঁ জীৱনৰ প্ৰথমবাৰৰ কাৰণে মই অডিশ্যন দিছিলোঁ আৰু ছিজন 1ত ছিলেক্ট হৈছোঁ গতিকে বহুতেই ভাল লাগিছে আৰু এনেকুৱা অনুষ্ঠান হৈ থাকিলেহে মানে কিবা আন যিবিলাকে গান গাব জানে বা যিকোনো প্ৰতিভা আছে সেইবিলাকো মানে এটা মঞ্চ এখন পায় সেইখিনি ক'ব বিচাৰিছোঁ। আৰু ফাইনেল অডিশ্যনৰ যাবৰ কাৰণে আপুনি কেনেকুৱা প্ৰিপাৰেশ্যন কৰিব? মই বহুতেই মানে প্ৰেক্টিছ কৰিম বুলি ভাবিছোঁ পিছত আৰু ফাইনেল ছিজনৰ লাগি মানে ছিলেক্ট হ'ম বুলি আশা কৰিলোঁ। আপুনি ফাইনেলত জিকিব না? আশা কৰিছোঁ আৰু। आं बेखौनो बुंनो सानोदि जे नैबेबायदि बिथिङाव आं बेसिम जायगायाव सफैनो हानायखौ आंनि थाखाय जथेस्थ' होननानै सानना लायो। मानोना आं गोबाव समनिफ्राय बे खाबुखौ मोनाखैमोन नाथाय आं बे खाबुखौ मोननानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय जासमिननि अनगायाव आं सेलेक्टबो जानो हाबाय, सेलेक्ट जादों। दासान्दि आं बेखौनो बुंनो सानो आरोखि। उननि समावथ' आं बेखौनो सानो जे दानि दिनाव बा दानि जुगाव सोरनिबा हेल्पजोंसो खायसे मानसिफ्रा जौगानो हायो बा देरहानो हायो। मानोना खायसे बिथिङाव जोङो ओरैबायदि गोसो जाब्लाबो जों खायसे खन्नायनि बिथिङाव जों थाखा फैसा गैयैनि प्रब्लेमाव जों आर्टिस्ट जानो हायाखै। बेखौनो आं खावलायनो सानो बा सोरबा हेल्पनि गेजेरजों देरहायोबा बियो गावनि खाफालनि खोथासै। नोंथाङा फाइनालाव थांनो थाखाय गोबां खस्थ' नाजागोन नामा? फाइनालाव आं थांनो थाखाय आं जुजिगोन बेखौ आं आंनि गोसोआव माने फोथायनाय दं आरो। थांगोन होनना नोंथाङा सानना लादों नामा? थांगौ होननानै औ। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'सा रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। दासान्दि आंथ' ओरैनो बिदि मेथाइ रोजाबनानै एसेबां बे सुबिदा मोनाखैमोन। आंथ' मोनसे जब मावो पुलिसाव। थेवब्लाबो बेनि गेजेरावनो गोबां खस्थ'नि गेजेरै आङो नाजाथाबनाय दंमोन जायनि जाहोनाव मेगा सुपारस्टाराव सिजन 1आव मोननो हाबाय। बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोन्दों। उननि समाव नोंथाङा बिनिफ्राय साबसिन खालामलांनो हागोन होनना सानो नामा? बेखौ आं नाजानो थांखि लागासिनो दङ। इसोरनि अननाय आरो नोंथांमोननि आशिर्बादाव बेखौ आं नाजागोन। बेनो आंनि
मेथाइ खननायखौ नोंथाङा सोरनिफ्रायबा माबोरै सोलोंदों? बिदि आं रावनिफ्रायबो सोलोङाखै आं गावनो माने गोसो जानानै बा इन्टारेस्टिं थानानै गुबुननि मुंदांखा खन्थाइ खननाय आरो लिरनायफोरखौ नुयै नुयैनो गाव सोलोंनाय बायदि जाहैदों। मेगा अडिशननि थाखाय सिलेक्सन जाबाय मा बुंनो सानो? जोबोद मोजां नांदो आंनिया माने गलफेरा बारा जाया माने बुंनो आं सानजारियाव बुंनो सानदों जोबोद मोजां नांदो लाइफआव फार्स्ट टाइम अडिशन होबाय दिनै आरो सिलेक्ट जानायखाय जोबोद मोजां नांदो आं स' एसे स्टेजाव थांनानै एसे गिबाय थादोंमोन माने सिलेक्ट जागोन ना जाया कनफिउस जाना दंमोन आरो सिलेक्ट जानायखाय जोबोद मोजां नांदों दिनै। नोंथाङा बबेनि? आं तामुलपुरनि। मा नाम? अनिरुद्ध बसुमतारी। जि दाथ' बियो गिबि खेबनि थाखायसो मेगा अडिशनाव जादों बिनि उनाव फाइनाल दंबावो बे फाइनालाव नोंथाङा देरहानो थाखाय माबायदि प्रिपारेसन खालामनानै बा बेसेबां आसा खालामदो? आं दा मेगा अडिशननि कारणे प्रिपारेसन खालामनो सानदों जाजफोराबो प्रिपारेसन खालामनायनि कारणे बुंदो आरो दा नायनोसै मा जायो आंनिया जुदि रोजाबनायफ्रा मोजां जायो होमब्ला सिलेक्ट जागोन आरो आसा खालामदो आरो। नोंथाङा देरहागोन होननानै सानना लादों ना फाइनालाव? इखौथ' सानाखै आङो मेगा अडिशनाव जुदि मोजां जायो बेखौसो आं आसा खालामदो आरो। नोंथाङा मेगा अडिशनाव थांबाय दा मेगा अडिशनाव देरहानो थाखाय बा फाइनालाव देरहानो थाखाय नोंथाङा माबायदि प्रिपारेसन खालामो? आङो दिनै बे बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टाराव सिलेक्ट जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसेनो आङो बेबायदि सिलेक्ट जागोन सानाखैमोन मेगा अडिशननि थाखाय आङो गोबां नाजागोन बिदिनो सिलेक्ट जानो थाखाय आरो बेबायदिनो हाजासे नाजाथाबगोन बिदिनो। आङो क्लासिकेल लादोंमोन गिबियाव 2017आव लादोंमोन आङो क्लासिकेलखौ सिंग्रायाव लादोंमोन आं क्लासिकेलखौ। बेसेबां बोसोर लादो? आङो 2 बोसोर लानाय जादों आरो ओमफ्राय 2 बोसोर दंबावोमोन बेखौ कमप्लिट जायासै आंनिया दा उनावबाबो आङो एसे नाजासिगोन लानो। आङो बरबरनिफ्राय फैदो। मा नाम? आंनि मुङा कमल बर'। दा जि फाइनालनि थाखाय नोंथाङा देरहागोनखौ आसा खालामदों नामा? फाइनालाव आसाखौ एसे खालामदो खालामनायालाय ओमफ्राय नाजानांगोन आरो दा मा जायो नाजाथामसै आरो बिदिनो। माबायदि बे मेथाइ खनगिरिफोरखौ माबायदि सेलेक्ट खालामदो? जोङो सिलेक्ट खालामनायनि मोननैसो गोनांथार बेस्ट पइन्टफ्रा जादों मा गिबियावनो बिसोरनि खननायनि कुवालिटि टेलेन्टखौ नायनाय जायो बिसोरनि भइसआ स्रां स्रां जानांगोन बिसोरनि तालनि सेन्सफ्रा खननायनि टिउन आर्ट टेकनिकफ्रा मोजां जानांगोन थ' बे खिथा पइन्टखौ जोङो बेस खालामनानै बिसोरखौ सायख'नाय जादों आरो बेनि बादैबो प्रनाउन्सियेसनखौ गोसो होनाय जादों जों बेहाय जोंनि मेलेमजों जेसेबांसिमहालागै मोनहानो हायो माने बेस्ट अफ द बेस्ट बेबायदि नोजोरजों जोङो सायख'नो लानाय जादों आरो बे मोनसे फार्स्ट टेस्ट नालाय मेगा अडिशनाव बेनिख्रुइ आरो साबसिन खनबावगोन दा जायफोर सायख'जानाय बिसोरो साबसिन रिजाल्ट खालामगोन होननानै जों आसा खालामदों। नोंथांमोनहा मा रावजों बे मेथाइखौ खनदों दिनै? जोङो आसलते गावबागाव चइसनि खनग्रोनो होदों बेहाय जि रावनि खनग्रोयो जेनेरेलि जोंनि आसाम बा इण्डियाआव सोलिनाय लेंगुवेजफोर जेरैहाय बर' जानो हागौ एसामिस जानो हागौ बा हिन्दी नेपालि इंलिसबो जानो हागौ इभेन बेबायदि चइसआव खननो होनाय जादों। औ जोंनि बे क'क्राझाराव जों ABJAC ट्रास्टनिफ्राय जों बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामदों आरो जोंहा बे अडिशना जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्टआव लादों आरो अडिशननि जायगाखौ जेनेबा क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि खिन्थु बे नङा जे मोनब्रै डिस्ट्रिक्टनिल' बाहागोदारिफ्रा बाहागो लानो हागोन बे नङा इन्टायार आसाम अल आसामनि थाखाय साफ्रोमबो गोसो गुदुं पार्टिसिपेटफ्रा बेयाव बाहागो लानो हागोन आरो दा जायफोर बिथांमोना माने जोंहा गोसो गुदुं बिसोर बाहागो लाफैजोबनो हागोन आरो जोंहा मोननै क'क्राझारनि अडिशन 17आव जानानै थांबाय चिरांनि अडिशन 20 जानुवारि जानानै थांबाय आरो दिनै जोंहा बाक्सायाव बरमा गार्लस हाइ स्कुलाव जोंहा अडिशना जागासिनो दं दासिमबो गोसो गुदुं बाहागोदारि बिथांमोना माने बाहागो लागासिनो अडिशन होगासिनो दं आरो खायफाया जानानै थांखानायफ्रा सेलेक्टबो जाबाय दा जोंहा दिनै मोजाङैनो मोजां जानानै जागासिनो जोबथ'वाखै दा आरोबाव जोंहा फैगौ उदालगुरियाव जोंहा दानि 31 दानि 4 फेब्रुवारियाव उदालगुरियाव जागोन रौतायाव
दा साफ्रोमबो गोसो गुदुं बाहागोदारिफ्रा माने बेयावबो थांनानै बाहागो लाहैनो हागोन आरो मा रावजों बेयाव मेथाइ खननायखौ नोंथांमोना बेयाव जोङो बा अडिशनाव बेयाव माल्टिलिंगुवेल आरो बाय जेखि गोसो बायदि रोजाबनो होदों बेयाव गासैबो लेंगुवेजनि माने बाहागोदारिफ्रानो वेलकाम खालामो जेनेबा एसामिसआनो जा हिन्दीयानो जा बा बर'आनो जा बा बेंगलियानो जा गासैबो लेंगुवेजनि माल्टिलिंगुवेल बाहागो लानो हायो आरो बेयाव नोंथांमोना दिनै जि फार्स्ट अडिसन लानानै देरहानायफोरखौ बा सेलेक्ट जानायफोरखौ उननि समाव माबायदि दा दिनै अडिशनाव जाय बिथांमोना सेलेक्ट जाबाय बिथांमोना माने मेगा अडिशननि थाखाय सेलेक्ट जाबाय बिथांमोना मेगा अडिशनाव आरोबाव माखासे बादायारिफोरजों माने बाहागो लाबावनांगोन जुजिबावनांगोन दा जोंनि बे प्रग्राम खुंनायनि थांखियानो जाहैबाय जाय बिथाङा उइनार जागोन टप वानाव जाय एकदम फाइनाल ग्रेन्ड फिनालेआव उइनार जागोन बिथाङा बे मा होनो इण्डियान आइडलनि थाखाय बेखौ जों प्रिपेयार खालामनानै बेखौ जों सापर्ट होनो आरो हेल्पबो खालामनाय जागोन आरो आदसा नोंथांमोना जि लादों बेयो इन्टायार आसामनि थाखायनो दा इन्टायार आसामनि साफ्रोमबो दाब दाब जायगानि खना खनला थानाय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जायगानि बाहागोदारि बिथांमोनाबो गोसो गुदुङाव बाहागो लाफैनो हागोन आरो बयनिबो थाखाय वेलकाम आरो बेयाव नट अनलि बिटिआरनि थाखाय आरो दिनै जि बाक्सायाव खुंफुंबाय बेयाव गासै बेसेबांसो मेथाइ खनगिरिफोरा बाहागो लादोंमोन बेयाव दासिमाव जोङो 40 बा 50 सिमाव फैदों आरोबाव जानांगौ बेलासिम जागोन जोंहा अडिशना बेयाव माखासे गोसो गुदुं बाहागोदारिया फैबावगोन जों बेलासिमखौ खालामगोन आरो 4टा बा 5टासिमखौ जों अडिशनखौ लागोन आरो मेगा अडिशन एबा फाइनाल अडिशनखौ माला लानायनि थांखि ओरैनो फाइनाल अडिशना जे ग्रेन्ड फिनालेआ जोंहा फेब्रुवारियाव फोजोबगोन ओमफ्राय जोङो 4 फेब्रुवारियाव उदालगुरियाव जेला अडिशना जोबगोन बिनि उनाव जों मेगा अडिशननि डेटखौ फाइनाल खालामनानै रादाब जोंहा मिडिया पार्टनार बड'लेण्ड रादाबनि थ्रुयै जों खोन्थानाय जागोन आरो साफ्रोमबो बाहागोदारिफोरनो